sedang. Mulai ya. गिदिर बावलायलाय सिबो दङना बैलाय दिनै जोबगोन ना आयं औ सानबेसे जाखोथाय सानब्रैजों सानब्रै जाबाय मालानिफ्राय फैथारैमोनलाय राजोनाया माबानिफ्राय जाहैबाय बिस्थिबारनिफ्राय ना औ टेस्टनिफ्राय औ दिनै जोबगोन आरो आं दिनैसो फैदों आंहाबो मिथियालाय आयं मा औ दे सोंनांगौ दे फिसा फिसा दङ ओमफ्राय बै बिदै बिदैनिफ्राय ओंखारबाय बियो एम्फौआ फिसा फिसानो मोजां मोजां दोननाय बैयो देरनायफोराव माबायदि जेव जेवनो बोरैबा नायबायखिनो ओंखारलायना मोसौ बायदि नुयो ओमफ्राय बेखौनो जायो मानसिफ्रा ओमफ्राय बिथिं मा मा दं हाबायाव माबानाय ना बे हिनजाव गोदाना फुरो बेजों नैबे जोलानि नैबे जोनि मोजां खिथाहर माने नैबे हौवानि आरो ना नैबे हिनजावनि बेजों ओंखाम खुरबाय हाबायाव ना नैबे बेजों ओंख्रिफोर हायबाय नैबे जा मोजां नुबाय दा बिसोरबो आंना एखेदा बेखौ मा होनो मा दख'ना मा जोमग्रासोना बे नाजाबनानै बेनो दख'नाबो दं ना मादै नोङो गोसा गोसाथार हाया mana ada nggak teman?
200 माबा 2000 दंलायबावसो फैसाबो बेखौ बायबा 2000 मोन नामा फैसा मोनलायबावसो मोजां मोनायाव रोखोम मानसिफोर जाबावो गरमा जा देबाय गैया yang mosadang Mandi ni. Oh, ni pista. Nó gà cái đưa. Gà cái thủ lạ. Gà cái đông của bảy. Cứ làm gì? Thôi trên bàn đang có đi. Nhiều là đến đây nè. Model. Model.